जतन आं जतन फर्स्ट हामबाय जानो संगो नरमनि बागै नरनि सपोर्टनि बागै नर आनो जो बडी खावन बागै आं ताम चिटिखा नासिफ्रा ना सीजन 2 बिना रोंखा अबनि बागै जतन आं हामबाय जानो आंनि बुमुंखा आइना बुंबा आं ऑक्सीजन गर्ल्स स्कूल पढ़ियो शहर का सबसे बड़ा चोर फरार हो चुका है अपनी जेल तोड़कर। कृपया सावधान रहिएगा, वो चोर आपके घर पे भी हो सकता है।